नायदो लोगोफोर खुहायानो जेबो नुथारलाहाय मा मावबावनांगौ जाखो एफा गुसुआवलाय नायदो लोगोफोर इसां खुवा खुबाय दहाय बिदि खुवायानो गैयामोन माने एसे स्रां जाबायमोन आरो ओमफ्राय आइमोनाबो अमा फिसा लांलायलायबाय लोगोफोर दिनै बेंटल बाजार नालाय जाहा अमा फिसाखौ लांबाय मानै लांबाय ओमफ्राय दा नै माबायदि हालोदा इसां गुसु हेलो एवरीवन खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोथारै खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय लोगोफोर स' दिनैनि भिडिअआ लोगोफोर आं नोंथांमोननो मा देखायलांनो हायो देखायलांलाबायनोसै आरोना लोगोफोर बेनि खारनाव आं भिडिअखौ होनो हायाखैमोन ना लोगोफोर आङो लोमजानानै दंमोन लोगोफोर ओमफ्रायो ब्लग भिडिअ बानायनोबो गोसो गैया आङो माने दुरबल बोरैबा मोनखादों आरोना ओमफ्राय माने भिडिअ बानायनोबो इन्टारेस्ट नाङा मोनदों आरोना लोगोफोर ओंखायनो आङो भिडिअखौ लाबोथ'नो हायाखैमोन आरोना दाख्लैनि निउ इयारनि जा मोसानाय एलखौसो नोंथांमोननो एसे शेयार खालामलांबाय थाबाय आं माने भिडिअखौ होबाय थादों आं लोगोफोर दंखायोमोन नालाय बे भिडिअफ्रा लोगोफोर ओंखायनो बे भिडिअखौनो आपल'ड होबाय आं लोगोफोर नोंथांमोना अब्लाबो नायदो स' लोगोफोर माने एबारनिफ्राय आङो भिडिअ लाबोबाय थानो नाजानोसै लोगोफोर माने दा नै खम समावनो नोंथांमोना खम समावनो नोंथांमोना आंखौ इसेबां माने सापर्ट खालामबाय आरोना लोगोफोर थाबैनो 1K जागोन होननानै आसा थाबाय आं लोगोफोर नोंसिनिसिम फोथायनाय थाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आंजों लोगोसे दाथ' नै खुवा खुदोंआनो मर्निं नै लोगोफोर आं सिखारनानै ओंखाम जाखांलायबाय आरोना मोखां थोखां सुलायलायनानै ओमफ्रायो नायलाय दासो माने एफा इदि खुबावखौ नायलाय जेबो नुहुरा नायलाय लामाखौ बिराद खुवा खुबाय आरो लोगोफोर दासो नै आयु सोर सोरनिजों खुवा खुदों लोगोफोर कमेन्टआव खिथाहरदो मोखां सुनानै ओंखाम जाखांलायबाय आङो लोगोफोर ओमफ्रायो होमब्लाबो नायदो नै जेबो नुवा आरो दासो बिदि दहायलाय फुङाव बारा नङामोन दासो बारा इदि जाबाय आरो आयु नायलाय लोगोफोर जेबो नुवा आरोना दहाय फुङाव एसे स्रांसोमोन ओमफ्राय दा 7था जालायलायनानैसो मानो बिदि जाखोथाय मिथिला आरोना लोगोफोर नायदो जाहैग्राफ्रा साराय लांगासिनो दं ओरैबो र' निउ इयार बोथोराव इदि थायो आयै नायदो नै सानसुले बैग्रि लाबा बैग्रि जोंनि बाजै गावदाङा बहाय थाङो बाजै माबेवहाय आयौ निज्लागुरियाव बाजै थाङो आयौ ब्रो मा लाखानायनि नायदो नै लोगोफोर बरथि गोजा आइ लोक्षि नों मै थाङो सुना दे लाय गाबोन सुना ओमफ्राय दिसलाया आयो नों मै थाङो सुना मै थाङो होनदों देन्जार सालुयो गारिनो दिसलाय गारिनो नै दुगामारिया दे सुना नायनि नै नायदो हाय गाइस हाय हेलौ होनदे हेलौ एभरिवान दुदि आयु लाजिलायबावबाय बिराद नै गारियानो फुजोब्बाय आदानिया नै आदाया सना निउ इयार जाग्रा नायलाय आयो नै गारि बुंजोब्बाय नै बेयावसो मोसालागासिनो दङ फैद' रेडि लखासै हनै आयो सिगाङाव गाखोजोबखा हनै गोजौआव नायलाय हनै ओइ निउ इयार ओइ सानसुले हेपि निउ इयार नै पिकनिक जाग्राफ्रा नायदो बाय निउ इयार जाग्रा नै गाबखौ आयो बाजैयाबो नै फ्रक लानांगौ दे फ्रक लानो होनलाय लाबोगोन ना लाबा गौरै खिथा बैग्रि लाबोयो दे लाबोआला भिडिअआव थाबा दुनियानि लेट बिसोर सानैया ओमफ्राय बन लाबोलायदों हनै बेस्राफोर बिजावजालि सानैजों नुदों
बाबू हाय होन हाय बाबा बाबू खनसेबाव ओइ थांसोबा उनै आयौ गैलाहाय थैबाय नै जोब्बाय लोगोफोर आंहा थांनो मोनासैहाय